तामिलनाडुनि बिरियानि लोगोफोर आरो बे बेदरानो मामोन चिकेन 65 ना माथो होनदोंब्ला बे दै गाइखेर ओमफ्राय बे बिरियानि दामि बिरियानि आरोना ओंखायनो खम मोनो खम दामनि बिरियानिबा एसे बुरजा मोनगोन खिन्थु दामि बिरियानिबा एसे खम मोनगोन आरो ओंखायनो जायफ्रानोखि जानाय लोंनायनि भिडिअ बानायनो सानदोंना नोंसोरो बेखौ नोंसोरखौ नायगोन आरो मानसिफ्रा ट्राइ खालामना नायबानो जाबाय नोंसोर इउटुब चेनेलाव एगारनो थाखाय जानाय लोंनायनि एसे ट्राइ खालामना नाय जोंनि बर'फोरनाव गोबां खम दङ आरोना बिदि जानाय लोंनायनि गोबां खम बिदि भिडिअ खालामग्राफोर दङ नोंसोरो ट्राइ खालामनानै नाय जानाय लोंनायनिल' खोन्थाबाय था नोंसोरो अब्लानो नोंसोरनाव साबसक्राइबफोर फैगोन आरो लाइकफोर फैगोन आरो मानसिफ्रा नायो नालाय जानाय लोंनायखौबो ओंखायनो नोंसोर हायोबा जानाय लोंनायनिबो भिडिअ खालामबानो जाबाय कालारा एसे बेलेग दे खिन्थु केमेरायाव एसे बेलेग नुदों आरोना खोमसिखाय एसे बेलेग नुदों आरोना कालारखौ बेबायदि आरो